खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं गोजोनथाव खौरां। आसाम सरकारा 1 लाख लाइमोनफोरनो साख्रि होगोन होनना समायखिरा लादोंमोन। थांनाय माखासे समावबो साख्रिनि एपइन्टमेन्ट लेटारखौ आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि आखाइजोंनो रानना होदोंमोन। दायो फिन आरोबाव दिनै गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव गासै 514 साख्रि मोनगिरि बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार होगोन आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मख'नो गोनां बाथ्रा बावदि फरायसालि सोलोंथाइ बिफानाव गासै 140 बिजाथिफोरनो साख्रि, गोजौ सोलोंथाइ बिफानाव गासै 12 आरो ट्राइबेल एफेयार्स बिफानाव गासै 6 साख्रि मोनगिरि बिजाथिफोरनो दिनै आसामनि गिबि मन्थ्रिया गावनि आखाइजोंनो एपइन्टमेन्ट लेटारखौ होगोन होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं BPF राजखान्थि हान्जाया मैया हान्जाखौ गोख्रों खालामो देबोरगाव ब्लक कमिटि बेंगलि सेल कमिटि दाफुंबाय। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो बाहागो लाना दानि खुंथाइ सरकाराव थानाय UPPL सरकारखौ गोख्रों बिजाथि फोरमायदों MCLA देरहासार बसुमतारिया। बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंदों दि UPPLआ एसेम्बलि मुङाव एसेम्बलिल' जिरायोमोन, जौगाथायनि सायाव सावरायामोन। बिसायख'थि आय'गजों प्रमद बर'आ सावरायाखै होनना बुङो। लोगोसे बिटिआरनि EM रन्जित बसुमतारिया बुंदों दि फिन हाग्रामा महिलारि बिथांखौ थांखिना बर' हारिखौ आवमा सोबनाय बादि हाग्रामा महिलारिया सोबगासिनो दं। हाग्रामा महिलारि बुंनाय सोदोबा बर' हारिनिफ्राय जोब्बाय, बेवहाय बुंनो गोनां गैया। हाग्रामा महिलारिया थैब्लाबो BTCआव खुंथाइ गोहोआव फैफिनला होनना बुंथियो बिथाङा। थामथि रादाबाव दं गोजोनथाव खौरां। मैया भारत हादरनि इसर'आ आदित्य L1 आरो बे आदित्य L1 खौ PSLV C-57 रकेटनि गेजेरजों 11:50 मिनिटआव नायबिजिरसंनो सानसिम दैथायहरबाय। साननि फारसे थांबाय आदित्य L1आ। मख'नो गोनांदि आसाम जरहाट जिल्लानि सासे फोरोंगिरि मुस्लिमा एसना शर्मायाबो गिदिर बिबान लादों साननि फारसे दावबायनो नाजानायाव। बेयाव गासै 127 साननि थाखाय हगार हरगोन। बेजों लोगोसे मिथिनो मोननाय बादिब्ला गगन 1 चन्द्रयान 3 आरो आदित्य L1 नि उनाव फैगौ अक्ट'बर दानाव आरोबाव गगन 1 जों अख्रां नायबिजिरनो हगार हरबावनो थांखि लादों। मख'नो गोनांदि सासे आइजोआ गगन 1 जों अख्राङाव थांनो ओंखारनायखौ मिथिहोदों। ब्रैथि रादाबाव दं ब्रैथि चन्द्र दिबाकर नार्जारि गोसोखां ट्रफि जोलुर बादायलायनाया मैया थुंगेबाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बिनाखाथा गामिनि समाज सिबियारि बयजोंबो मिथिजानाय रुंसारि चन्द्र दिबाकर नार्जारिखौ गोसोखांनानै बिनाखाथा मौजा क्लाब काम लाइब्रेरिया गुबुन गुबुन बोसोराव होबोनाय बादिनो देग्लाय बोसोरनि ब्रैथि चन्द्र दिबाकर नार्जारि ट्रफि जोलुर बादायलायनाया थांनाय 27 आगस्तनिफ्राय जागायनानै मैया थुंगेबाय। बे जोलुर गेलेनाया गासै मोन 8 हानजानि गेजेराव जादोंमोन। बिनिनो मैया जोबथा फाइनाल गेलेनाय बादायलायनाया सेरफांगुरि सानसोरां FC आरो बिनाखाथा मौजा FC नि गेजेराव जानानै थाङो। बे फाइनाल बादायलायनायाव 6-0 जों सेरफांगुरि सानसोरां FCआ देरहासार जानो हायो। लोगोसे साबसिन गेलेगिरि हिसाबै 3 गल सोनो हानाय नेरसोन नार्जारिया साबसिन गेलेगिरिनि बान्थाखौ मोननो हायो। बे फाइनाल गेलेनाय बादायलायनायाव गाहाय आलासि महरै नुजाफैदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथां, लोगोसे गुमा बिमाबनि MCLA रहिन्द्र ब्रह्म आरो गोबां साननो हनो गोरों मेलेमजिबि सुबुंफोर आरो रोजा रोजा जोलुर अनसायगिरि बिथांमोनहाबो बाहागो लाफैदोंमोन। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।